ओइ फाग्ला माथो एसे फन हरबाय नोंखौ हमाबोब्रा आलासि गोनांखै नामालै थै जाम्बा बेबायदि जायो नामा नङा आं एसे खामानियाव बेस्थ'मोनब्रा माथो ओमफ्रायो गावालाय उनावबाबो हरनो हायोमोन माथो नोङो ओरैनो माथो इम्पर्टेन्ट खोथा जालायखोब्रा आलासियालाय मालाय आलासि दं आरोलै फाग्लालै नोंबो लोखि आलासि फैनायखायसो आङो मालाय आलासि गोनांखाय हमासो सानलायदोंमोन आङो रायलाया थोद मा सानोब्रा नोंसोरो जानला मानला बेफोरबायदि नङालै नोंसोर साननाय बायदि मालाय आलासि आइ लिंहरनायसो आरोबा आलासिजों आइजों बिराद लोगो बायदि ना मालाय आंथ' लिंहराखैना जाम्बा होद आं हले नोंसिनि आलासिखौ बाजै फसायबायमोनलै एथ' मोजां समायना आलासि फैदों नोंसानाव आरो नोंहा फाल्थुलै एसे फथायनो नाजादोब्रा जोंहानाव सोरबा बिदि फैनाय मोनबाना आलासि सिख्ला आइयौलै आं खाथिनिफ्रायनो एरायखानाय नङामोनलै जाम्बा जाम्बा होनोलै बेफोरबायदि जायो नामा आरो दा खोनाफैबा मा सानगोन बेफोरबायदि रायलायनानै नों होद रावबो सेटिं गैयाबा आरो नोंबो जेबो सेटिं लानो सानाबा सिंगेल दंबा आंखौनो रायलायना होदोब्रा आं पार्टि गिदिर होगोन ना आं हले खाट्रा फसायदोंलै नोंसानि आलासिखौ होद बाल जानला माला दाबुंलै आलासिया दा खोनाबा मा सानगोन दे बेबायदि बुरि नोजोरजों दा नाय देलै भाइ दे बुरि नोजोरजों नाया नायनायालाय बाजै फसायदों होननायखौबो जेबो केयार खालामा माथो नोंलाय बेफोरखौ ओइ माथा मारि नाङालै ओमफ्राय फैदो जिरायनोबा आं दुगैनोसो नागिरदोंमोन नों फैबाय आरो बेहायनो नङा आंबो ओरैनोसो फैदों आलासिखौ नायथावथाव ओमफ्राय मोनसे खोथालै एकदम गोदान भाइरेल जादोंलै सोरबा सेंग्राजों बिराद मानसिफ्रा शेयार खालामसोगासिनो नायनो नामाब्रा भाया बेफोरखौलाय मा होनलाबायदोंलै नोंलाय दा न'आव आलासि दं बिमा दं खोनाबा मा सानगोन आंखौ बेफोरबायदि नायग्रा नुनो नामा नोंलाय ओइ जाम्बा नायलाय बरिया मालखालै आरो बिराद माबा हिनजावखौबो सेक्सि नुखायो फाग्लालै मा बुंखायो मालाय जायो जाथोंब्रा आंलाय मानो देखायखो ओमफ्राय ओइ बरिया खाफाललै नायलाय आसोल बरिया नांगोनथ' गानबो सलिड लगायना होखाजोब्बाय जे देन्जार नुखादोलै भिडिअबो दं फट'बो शेयार जासोदों होद हामालै भाइ बेफोरबायदिखौ नायनो आरो दरखारबो गैया आंहाबो नायनो होद हामानि दाय गैयालै मेगननिसो दाय नुखायोबा मेगना आरो ओरैनो बयबो शेयार खालामला जोबखाबाय ओमफ्रायथ' सिख्लाखौ बहायबा सिनायनायसो मोनदोंला नों नायलाय सिनायबायसो नामा फेसबुकफ्राव फ्रेन्ड दं खोमा खिजानि नोंजों मा लिरै हेगारगासिनो आरो मोनायाव देन्जार मानसि लोगो हमना मायो बोरैबा होनथारदोलै नायलाय सोरथो भाइरेल जालायखोब्रा दहायबो अखाब्रा बुंजादोंमोन माथो सोरथो जामारखोब्रा नायनि रलाय नाय भाइ आरो बेफोरबायदिखौ नायै आसलथे फिल्मनि माबा ट्रेलार बायदिसो मोनलाय लांसैलै फुल भिडिअबो फैलाबायसै ना ओंखारो दसेनो फिल्म गोदानानो नांबावासो बेफोरावनो आजिखालि फेसबुक ससियेल मिडियाआव नुलाजोबखायो सोरदि मा जायो जानायाबो बारा इन्ट्रेस्ट गैयालां बेफोराव बोरो ओमफ्राय थेवबो नायनि सोरथोब्रा बेलाय थुनथुलि अबे बे थुनथुलियालाय सोर सेंग्राजों बेलाय नुबायना मेगनानो गवां जालायथारबाय माथो आसोल नोंबो नाया होननाया दालाय मानिलै इन्ट्रेस्ट नांदों न' बे बोरै जानो हाथावगौ मा मोनथिगौब्रा बोरै जानो हाथावगौ मालाय गावसोरसो मिन्थिसिगौ बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बिदिनो नांलायलायोलै आजिखालि आरो नांलायबाथाय बिहा बिखौ हगारना होयो आरो खायफा दालायथो होनाना होनखायो माथो गानफोरावनो ओंखारखायो फेमास जानो गोसोबा भाइरेल जा नंगौना नङा आसोल बेफोरबायदि जानो हायालै होद भाइ मालायखौलाय मानो जोंथ' मोजां मोनथियाना बेफोरबा आरो मा दे आसोल थाथ' होमबा दे दायो रायलायसिगोन दे होमबा आं एसे खामानिबो दङ आं मिन्थियालै मालायखौ आरो सोरबा बेफोरबायदिबो जानो हायाबोथ' जानांगौ ना आजिखालि AI नि जुग बेफोर AI क्रियेटबोथ' जानो हानाय ना जोंनि मेगनखौ थगा होनो हायो नामाब्रा आसोल बे जोंनि मेगनखौ थगा होनो हायाथ' एकदमबारे माया रियेल माया फेक माया इडिट माया आसलि जों हमनो हाजोबखाबाय थुनथुलिखौ सोर बिदि इडिट खालामखो आरो बेलाय फेकखासो आङो डाइरेक्ट हमनो हाखायो थुनथुलिया बेफोरबायदि जानो हायाना रलाय आं फन हरनि र' फन हमलै थुनथुलि फन हम दहायबोसो बेखायनो फन हमाखैदां आं एथ' हरदोंमोन बेखायनोसो हमखायाखै इयो आं जेबो खबरखौनो मोनासै माथो माब्ला बेफोरबायदि जाखो दे जाय खोथायानो जाथावना नङा मारै थुनथुलिया बेफोरबायदि भाइरेल जानो मोनखो नुबायना आयं हाबे नों दहाय देखायनाया ओइ जोंनि गामि खाथिनिसोमोन नालाय दालायथो बे नों भाइरेल जादोंना मादों होननायाहाय
बे आइयाबोना सुरु जासिगोनलाय आरो अखाफोरालाय आइनो मानो दिन्थिखो दे ओंहाय आयं ससियेल मिडियाखौनो खुलिनो हाला दाना जोंहा आरो खामानि मावबाबो आगोर मोना बहा थागोन बहा मागोन जायो बेनिफ्राय दसे सम जिरायनो होननानै मबाइल नायबाबो बेफोरबायदि नुसोयो ससियेल मिडियायाव भाइरेल औ आरोहाय ओमफ्राय आं जि खोन्थादों बेथ' बै हिन्जावानो खाथारहाय नामा थुनथुलि आरोहाय बेना आं मिथिया आयं बेबा बोरै बिदि जाखोबा बोरै जानो मानसियानो केरेक्टारलेसखा बोरैबाखा गोदोनो खोनाफ्रामखानाय बेफोरबायदिया इदि जायाथाय मा जानोसै दा नुबायना आयु लासिंहाय बेफोरखौनोथ' आं मा खोनाखो मा नुखोब्रा फोथायनोनो हायासै थुनथुलिजोंबो रायज्लायनाय जायाखै रलै सैथोआ मा मार बेबा हेलौ मा होनदों नैलाय आं बिजिथार हाथायावसो दंफैयो दे दायो हरबानो जाबाय आं रायलायालै बेफोरखौ दे दोनथ' होमबा साला मानसिफ्राथ' मा जामारखो आरो बे जाहैबा आंखौ बेफोरबायदि भाइरेल खालामना गाव हिर' जाबाय दं नंदों नोंखौ जिर' खालाम थांबाय दङ थुनथुलिया नै साला हाफि खिज्रेद थैगोन नोङो साला थैनाय समावबो नोङो दैबो मोनलोंनाय नङा नोङो फाफि बाब्राब थैगोन नोङो आरो एम्फौ नांना थैगोन नोङो आंखौ भाइरेल खालामग्रा साला फाफि बिनिफ्राय एकदमबारे नोङो ओरैबायदि हामथों साला नोंनाव हामै मोदोमानो दरसेबो दाथाथों हारा गोजा बेगें गोजा थाजोबथों You doing time pass with girls इज्जत ना नोङो साला गवा नोंखौ सोरगोआव था फातालाव था जेरैखि था नोंखौबो आङो दिरुनखागोन नायगिरनो मानसिफ्राबो सोंहरलाबाय थायो ओरैनोथ' खबर लानो फैया दा मायबा मोनसे मोनथिदों नालाय हेलौ माबा माबि खोनादों नोंखौ दा गासिबो सैथोमार नामा माबा नामानो बहानिफ्राय मा ओंखारखो आलासिफ्राबो नों आंखौ बिदि बायदि इदिट खालामनानै माबा माबि खेबफ्लानानै साला खेबग्रायानो दस्रा केमेरामेना केमेरामेनखौसो नांगौ बिराद मोजां सेन्देलनि माला गानहोनो थाखाय एकदम सेन्देलनि बेनो सारप्राइज होनो थाखाय नेना दंबाय दङ आं खेबसे आखायाव फैयोब्ला ओरैबायसा बेनो प्राइज होगोन आं ओरैबायसा नों मा सानदों थुनथुलिखौ मा सानदों नों आंखौ मा सानदों थुनथुलिखौ गोसो गोरबो मेलेम आंनि आत्मा गासैखौबो नों बायग्लि होनो सानदों नाथाय बेबायदि नङा आरो आंनि नामानो मोनसे ओरैबायदि फुल पावारखा नों मा बुजि मोनोलै आरे I am थुनथुलि फुल पावार फुल बेटारि नो चार्जर निडेड मिथिबाय जाम्बा लदला बैनो आच्छा बे केमेरामेन आरो आंखौ जायबा बिराद मोजां ओरैबायसा गान लगायलायनानै जि मोजां आंखौ फेमास खालामदोंना बेखौ आं शुक्रिया होनो थाखाय थाबैनो लोगो मोनगोन नोंजों आलु साला आलु आंनि थिंनि आन्तरात्मायाबो बिदि दुखि आत्मा जानानै थाया आङो बेजों जुद्ध नांनांगौबा नांगोन नाथाय आंनि इज्जतखौ आं लाबोफिनथारगोन ओरैनोथ' मानसिफोराबो बुङो खेबसे इज्जतआ थांबालायनो फैफिना नाथाय आं लाबोगोन मारै लाबोनो हाया इयो मा जाखो आं सानैसोखौ मोनसे खबर लानो खोन्थादोंमोन बै फैनाय दिनखालि बै गथ'सायानोथ' सोरमोन बेखौ खेबसे फाथा लागायग्रोनांगौ बेखौ सोरबा फाथायहराखैथ' आंथ' एसे सन्देहसो दोङो हस्पिटालाव बिमा दं मायबा दं होनदोंमोन ना खेबसे आंबो एसे मोनथिना लाग्रोनि ओमफ्राय थांगोन आं पुलिसाव थोर गोदान आलु फैलायदो इयो आंनि जिउआव जायबा आंखौ बेफोरबायदि हर्ट खालाम सानदों बायदिना थुख्रा थुख्रि खालामनो सानदों नाथाय आं थुख्रा थुख्रि जाया आगैनिहे दाख्लै लिंहरबाय थाबाय मानोथो फैदियासै नोङो नै हाय आबा बै थुनथुलि ना मा होनो नोंजोंबो माब्लाबा रायज्लायग्राया माथो माबा माबिसो खोनादोंहाय आङो आयै जाय बाथ्राखौ जों गुदि मिथिया बिजौ मिथिया जेबोखौनो मिथिया नोंसोर बोरै बेबायदि बुंनो हाखो आरे मालायाबा मा जादों बेबा नंगौना नङा आरो आंबो जेबो मिथिया बिदिबा लक्ष्मणा थुनथुलिखौ सिनायो औ आं सिनायो आंनि लोगो जायो बेहायलाय मा नाथाय दा जे नोंसोर बुंदोंना बेफोरबायदि बाथ्रा बायदि मायाबा सैथो आयै आरो आजिखालिनि दिनाव बेफोरो नंखायबो जानो हागौ इडिटबो जानो हागौ स' प्लिज बेफोरबायदि दारायलाय मालायखौ I'm sorry लक्ष्मण माने ससियेल मिडियायावबो नुवा नङा नुथारो नालाय आरो जाया नङा खायसे गाव गावबो भाइरेल खालामनानै लायो आरो खायफा बेफोरबायदिबो जायो नालाय दा जोंलाय मा मिथिमारनो दे आरो नंनायालाय नंगौ मालायखौ रायज्लायनोथ' नाङा आरो जोंबो रायज्लायाखैना जेबो ने आयं जोंबोलाय
जेखौ नुदों बेखौसो बुंदों दा हा माथो गाज्रि बुंखो सारा दुनियानो रायलायदों दालाय बेफोरबायदि नुनानै रायलायाथाय मा जानो ने आयं जोंहालाय एसे बुंनायानो माबा दाय दे होमबालाय आयं आंनाबो दख'नाया रानबायदां दा दसे थानानै गानलांनांगौबा औ आंहालाय बेखौसो दुखु आयं नोंलाय थांफिनसिगोन हा गोगोम मोनथारदोंमोन मोजां मोनथारदोंमोन आङो नै आबा लक्ष्मण दा आरो आयंआ दोनलां न'सिम दोनलांना फैथार बिनिफ्राय जेरावबो थांनाङा दस्रायाव गुबुन बुंखाबाय आं दोनलांनांगोन दा आलासिखौ अखाफोर आं माबा बास स्टेन्डसिम थिखोनानै हरसै नोंखौ दायो नङाबा अट' हमनानै हरसै रिक्सा नों थांनो हाखागोन ना आं माबाना हरगोन आरो ना भाराखौ प्लिज आंहा मोनसे जायगायाव थांथारनांगौमोन जेबो नङा दे लक्ष्मण बास स्टेन्डसिम दोनलांबाबो ओरैनोबाबो हारसिंबो फैनो हाखायोना थांनायावलाय आरो मा जानो नों बास स्टेन्डसिमल' दोनलां जागोन दे थेंक इउ आं सोलाबथ'नाय नङा माने नों दिनैबो थांथारसैबालाय आरो दा आङो मोनसे जायगायाव बिराद इम्परटेन्टआव थांथारनांगोन ना हे मा हारसिं थां बास स्टेन्डसिम दोनलांनो माबा भारा हमना हरगोन मा जाखो बेलाय हिनजाव मानसिखौ हारसिं थिनहरनो बेफोरबायदि आलासि जाफैबाय सानै सानथाम सानब्रैसो हा ओमफ्राय आलासिखौ बिदि थांथिनबाय नोङो लैजा गैयि गथ' अना खाना गथ'खौ नों हारसिं थिनहरसै जानला मानला गथ'हाय बे खोथा बुंनायफ्रा साना हसिया बुङो हा मा बेलाय नों हाखाथारगोन लांनो नोंनि बेखार खामानिफ्रा दोनथ' दस्रा खामानिफ्रा आं बुंखाबायानो ना आलासिखौ न'सिम दोनना फैग्रो नोङो आं हाथ'नाय नङा आयै दिनै आरो आलासिया नांगौबा थाथ'बावथों दिनै आं गाबोन फुङाव दोनलांगोन आं मोनसे जायगायाव थांनांगौ बुंखाबायना आरो थांथारोबा आं बास स्टेन्डसिम दोनलांगोन माथो गाज्रि मोननांगौनि खोथा गैया आयै बेयाव आलासियाबो आंहा मोनसे जायगायाव थांनांगौ खामानि ओंखारदों दासो इम्परटेन्ट आं मा खालामनो दा अखाफोराबो थांथारनांगौबालाय ओइ जाम्बा माथा फाग्ला गथ' बायदि बेफोरबायदि जानला मानला बुंनाङाहाय खोथाखौ नोङो एसे मोजां बुं आबा आलासि गोनाङाव आलासिखौ बिदि बुंबाय नों मोखाङावनो मा गियान जाखो बेलाय आं नोंखौ बिदि गियान फोरोंदों जेबो नङाहाय आयं जेबो नङा आं थांगोन आरोबा जेबो नङा जेबो साना आं गाज्रिबो मोना लक्ष्मण दे नोंनि खामानिखौ मावबानो जाबाय नाङा आयं दोनहैगोन माने बेनो दोनहैगोन जेबो खामानि गैया बेना बहाबासो ओंखारलांनो नागिरलायदो बियो बेलेगाव गावनि खामानिखौ मा दोनथ'नो हाया नामा बेलाय दिनै सानसेखौ साव जालायखो नोंलाय गथ' जानला मानलानो आलासिखौ आं मिन्थिगौ लक्ष्मण नों मानो थांनो नागिराखै जानो हागौ थुनथुलिखौ मिन्थिनानै नों बेजोंनो लोगो हमनो थांनो ओंखारदो दे लोगो हमनो थांब्लाबो थां नाथायबा दालाय थुनथुलियालाय मा प्रब्लेमाव गोग्लैखाबायना आयौ दिनै थांनांसिगोन बिदिबा नागारलांथ' बादोंमोन आङो बे न'खौ लक्ष्मणखौ थांथ'नांसिगोनलाय आबा मा बुंखायामोन आंलाय बे हिनजावजों नोंखौ गोजान थानो खोन्थाखादोंमोन ना नुदोंना बिनि आखला माबायदि फैखो बास आयै बास नोङो आरो बेलेग बाथ्रा दा बुंसैलाय नंगौ नङा जेबो मिथिया बिनि फारसे नोङो एथ'बां बेबायदि दानो बुंखानाङा दे मानो बुङाहाय बुंगोन आङो नुदों दा गुबुनफोरजों माबायदि सिथाब हर मानि लोगो हमोनो माबा माबि आरो लाजाया फटकफोराथ' माथो गुबुन हौवाजों एकदम बाबथाब फटक लानाय दङो माबा भिडिअ रायज्लायनायनो हर गेजेर मानि इसोरहा बेखायनोसो फिसाइजों गारजादोंहाय बे आबा आखलानो लोखि सारा एकदम गुनानो गैखाया बेनाव जेबो मोजां बेखायनोथ' बेफोरबायदि जादों थङालि बाङालि थग्रोन नालाय मानसियानो नङा आयै थुनथुलिया बेफोरबायदिद्राय नङा नों साननाय बायदि दा बे मानो जादों बेखौ आं मोजां फाथा लागायगोन सोंगोन आं माबोरै बिदि जानो मोनखो ओइ नोंहालाय मानो हाबदेरनांगौ मालायनि गेजेराव बदनाम गैयिनि बदनाम लानो सानदों बे गथ'आ नुखायाखै माबायदि जादों हाबदेरनाङा आरो बेजों रायलायनायखौथ' बन्द' खालामाखैबा बन्द' खालामथार गथ' बराय लाजागोनहाय जानला मानला थिग नंखाया मानसिया हायना मुलि होयै हौवाफोरखौ बिदिनो बोयै लायो खोमा बियो सेंग्रा हौवाफोरखौ मा बुंबाय थादोलै आयै नाथाय बेफोर गासिबो नंखाय बिमा बुंनायानो रोखा सैथो ओंखारगासिनो माथो मानोलाय नंखाय जाया जानो आबा नंखायबाबो नंगौ जाबाय समाजनि गेजेराव मानसिफोरनि नोजोराव जानो हागौ बे नोंनि नोजोरावसो नंखाय नाथाय दा नोंबो फोथायाबानो मा खालामबावनो नोमानि नोजोराव खिन्थु नंखाय आं बानायदों बेखौ सैथो बायदि महर होदो माथोहाय बेलाय आंनि फिसालाखौ मोहिनी होनानै लानो सानग्रा मोनदोंना मजा फैनो सानदोंमोनलै आब' लोगोफोरजोंबो थांबाय दानाबा इथिं फैनाय जायासैलै दाबो फैयाखै ओमफ्राय अखाफोरा दे दाबो जेबो नंला दाख्लैबो रावबो गैयामोन नालाय नोंखौ फैब्ला हामगौ सानदोंमोन आरोहाय अखाफोरानोथ' माथो जाखो आब' गैया बियो जेबो आलासिखौनो जाहैबाय ओमफ्राय दिनै फैगोन बायदि बुंदोंमोन दा औ ओमफ्राय दहाय फन हरदोंमोन आंबो हमाखैना दाख्लैबो हरबाय हमासै माथो दसे हमदोंमोन हमनाया ओमफ्राय बारा गोबाव रायलायासै दसेनो दोनफिनदों माने आलासि जाहैनायखाय एसे
सुबिदा मोनाखै बे मालायनाव रायलायनो जागोनदां ना आब' जि गोबाव आलासि जाहैबायलै फाग्लिया ओमफ्राय फनबो आजिखालि बिराद खम रायलायसै ना मेरजों औहाय आगै आरोबा सिख्ला मानसि दानो बेरायखायाबालाय बहा दे बेरायथोंबो सानो आङो आंलाय नंदोंमोन बे थाबा जोंहा फिसा पार्टि खालामसै होननानै थाइजौ जागोन खान्थाल जागोन फिथाइ सामथाइ माबा माबि एसे ओमफ्राय जायासैलै माथो ओमफ्राय नों बिब' लिंहरनायखौ अखाफोर गैयैखायसो फैयाखैना माथो आइया बेलेगसो बुजिलायबाय नायनाय बेबायदि नङालै आब' आंलाय फैखायो माथो नोंखौ नायथावथावनो अब्लाबो आरोहाय ओमफ्राय सोरनाव थांमारदों बेलाय बियो सासे गावनि सेंग्रा लोगो दङना जोंनाव फैबाय थाग्रा होननाया सेंग्रा लोगो मा होमबा बे सेंग्रा लोगोनावसो आलासि जाहैदों ना माथो आब' औ बे लक्ष्मण मोननाव थांदों दायो आदा लक्ष्मण मोननाव बिराद मोजां लोगो नालाय मालाबा बिदिनो आलासि जालायो फैयो बेबो थाङो बिहाबो फैयो आरो खनसेहायबो लांखांबाय आलासि जानो मालाय लक्ष्मण बोरैथो सिनायलायखो आब' बिदिनो खनसेहाय आइखौ हस्पिटालाव लांनायाव जालायदोंमोनहाय आगै बिदिनो सिनायलायनाय थांलाय फैलाय रायलायनाय मानाय जादों आरो एफा गोबाव ओमफ्राय हर थाहैलायो आरोना बिस्रानाव बिमायाबो जि मोजां मोनो आनलाय जोंहा नानिखौ बेखायनो हगार हरनो बासोयो दाख्लैबो फैनो ओंखारदोंनो हगार हरासै